गिबियावनो बयखौबो नार्जारी इउटुब चेनेलनि गोदान भिडिअआव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय फुंनि समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लानो, लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो गुरैयै खावलायनाय जाबाय। फैदो बिदिब्ला दिनैनि खौराङाव। फैगौ 2025 मायथाइयाव BTCखौ BPF हानजायानो खुंथाय गोहोआव फैगोनखौ दिनै गाबोन ससियेल मिडियानि गेजेरजों एसेब्लाबो हमदांनो हायो। थिग बेबायदिनो 12 नं चिरां दुवार समस्तियाव मैयानि दिनाव सोलिफु UPPL हानजानि EM रनजित बसुमतारी थासेयावबो मानो BPFनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिजों पुब खान्थालगुरि गामिनि गासै नखरनि गाहायफोरजों लोगोसे गासिबो नखरनि सोद्रोमाफ्राबो बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिजों आखाइ हमफैनायखौ मिथिनाय जादों। मख'नो गोनांदि पुब खान्थालगुरि गामियाव बांसिन नखरफ्रानो आदिबासि हारिनि आरो बर' नखरफ्रा एसे खम होनना बुंथियो खाम्फा बरगयारि बिथाङा। बारग' NDAB आरो बिटिआरनि MCLA बिसावरायग्रा बिथाङा गासिबो ex-NDAB बिथांमोनखौ मैयानि खौरां बिजोंनि गेजेरजों ex-NDABनि फोरमानलाइखौ गावनि जायगायाव बयखौबो लांफैनो खावलायहरदों। बिसावरायग्राया बुंनाय बादिब्ला ex-NDABनि फोरमानलाइखौ एबा सार्टिफिकेटखौ दिनैनिफ्रायनो होजेनगोनखौ मिथिनो मोन्दों। गिबि सानाव क'क्राझार जिल्लानि ex-NDAB बिथांमोननो होगोन, नैथि सानाव चिरां जिल्लानि ex-NDABफोरनो होगोन, थामथि सानाव बाक्सा जिल्लानि ex-NDABफोरनो होगोन आरो ब्रैथि सानाव उदालगुरि जिल्लानि ex-NDAB बिथांमोननो होगोनखौ MCLA बिसावरायग्रा बिथाङा मिथिहोदों। मिथिनाय बादिब्ला बै सार्टिफिकेट एबा फोरमानलाइजों सरखारि साख्रि एप्लाइ खालामनायाव खामानि होगोन आरो साननैसो सिगां आसाम पुलिस साख्रि ओंखारनायनि 2% 2% ex-NDABफोरनि गासै पारसेन्ट हिसाबै 111 जन 111 केन्डिडेट्सफोरनो खामानि होगोनखौ मिथिनो मोन्दों। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिम